लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि देनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों न' जिरिसना न' जोङो बैसागो फांसन नायहैनो नागिरदों जोंनि बर' बाजारावहाय सानजा उदालगुरिनि बैसागो फांसना देग्लाय जोंनि बे बर' बाजाराव जादों नालाय मैया सानसे थांखांबाय ओमफ्राय दिनै गेवलां आरो बेखौनो नायनो थांनो ओंखारदों जोङो टमटमजोंसो थांगोन नै आं न'आव दंफायोमोन नालाय टमटमजों थांगोन आरो गासिबो ओंखारखांजोब्बाय ओमफ्राय जों थांथ'थ' एसे ब्लग भिडिअ बानायलांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै जोंहा बाजै थांगोन ओमफ्राय जोंहा आइ थांगोन जोंहा जिरिसना थांगोन आं थांगोन मारबिना थांगोन चलो बेबेब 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 जायो जोंना गोसो बायदि बार खम नांनायथि जगोन जोंहा जिरिसना नों माखौबा बुंनो आटा होनदे होनला आटा टा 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 बैसागो फांसन नायग्राफ्रा हा होनदोब्रा मारबिना नै जों बैसागो फांसन नायनो थांगासिनो होनना बुंदोब्रा दे बुंहर फांसन थिलियाव मोनफैबाय जोङो दायो गेवलां मोसानाय जासिगोन गेवलां नायहैनोसै आरोना जायगायाव मोनफैबाय मा जानो हा मोनफैनाय लोगो गावदांदां जाथारबाय फैदो बैसागो नायनोसै बैसागो फैदो बैसागो गेवलां मोसानाय नायनोसै उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' बोसोनगिरि बिरसिं बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। Dayu mosaगोन orang doko एबसु Hei लोगोफोर Hei ademen fै नै जोंहा बर' बाजार हालामनि नैबे मोसानाय थिलिनि गेवलां फोथाराव गोदान बोसोर बैसागो बोथोरनि खनसे फ्रायनो गोसोनि खोथाखौ फोरमायनानै एसे रंजानानै थांनोसै फै नै दा जिरिसना बिराद बेस्थ' जिरिसनाखौनो बामनो सोलाबाखै सोरदो बाम जादों जिरिसनाया हेल' देलाय बुंबावलाय आबौ बुंबावलाय लागोन आबौ लागोन लादों नै